सायाव फंसेयैनो बुंनाया गोब्राब जागोन बे एक्चुवेलि गाज्रि दा मोनथों गुबुना खारन गुबुन गुबुन पार्टियाव हाबजोबना दोङो बर'फ्रा जोंखौ पलिटिकेलि मार्डारनि बादै जेबो नङा डेलिमिटेसना जों जेसेबां सिख्रावबाबो उदालगुरि भैरबकुन्द'आनो होन बा उदालगुरियानो होन बा जियानो होन बेखौ इमान सहजै इसेबां गोरलैयै बिसोरो गनाया आरो बेखौ जुदि सिगांनिफ्राय जों जुदि माने खोब स्ट्रंलि जों बुंबोबाय थायोमोनब्ला खारन जोंहा दा सरकार दङ बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारा बेफोरखौ दायित्व लानांगौ मोनसे खोथा अकल क'क्राझार जाबानो जाया नङा दा बेखायनो जोङो थाङै एकमात्र जोंखौ पलिटिकेलि एकेबारे रास डाउन खालामनायनि पलिसि बियो सरकारनि बेखिनियानो दुलाराय बर' आइजो आफादनि जोनोम सान बेहाय बाहागो लानाया माबायदि मोजां मोनदों गोदोनि जेनेबा प्रथम अबस्थायाव जिबायदिमोन दिनै आइजो आफादा बे स्टेजाव गैला जानो हागौ बिसोरो एसे इनेक्टिभ जादोंब्लाबो खिन्थु दिनै बे आइजो आफादा बहुद आवगायबाय आरो बिदिनो जेनेबा जों आंथ' बे आइजो आफादखौ खुनु दिन गाराखै प्रत्येक बारावनो आं प्रेजेन्ट थायो आरो जेनेबा बिसोरनि कनफारेन्स माबा माबि आं थाखायो खारन आंहा दाबो सेन्ट्रेल कमिटियाव माबा दंखायो बिबान दंखायो आरो बे हिसाबै आइजो आफादखौथ' आरो बर' हिन्जाव हिसाबै बोरै गारनो हानो दा बेखायनो बुंगोन आङो दा माबा हिसाबै संगठन हिसाबै जिखिनि खारनांगौमोन बे खारनाया माने मावनाया एसे लेहेम जादों जानो हागौ बेस्थ'ता आरो बिभिन्न धरनाव जेनेबा किसुमान माबा थायो समस्या थायो बेफोरनि थाखायबो बेबायदि दा आं नुदों जेनेबा दाबो माने जिखिनि गोदो मावबोदोंमोन बिसोरबायदिया दाबो मेङाखै आरो बिसोरो हदायनो माने आवगायखायो फैखायो आं दिनै बहाय नुदों एखेबारे स्टार्टिंनिफ्राय ओंखारनाय सासे मानसिखौ बिथांखौ जेनेबा डिस्ट्रिक्ट आथोबा आबोबा फालिदोंसे मान बावनानै माने बरायनायखौ आं खोब मोजां मोनदों आरो बेबायदिनो पुराना गोदोनि माबाफोरखौ बावनो नाङा माबा गोसोआव लाखिनांगौ आरो बिसोरनि माबाजों जों पुराना गोदान आरो गोजामजोंसो खामानिया आवगायो गोजामखौबो गारनो नाङा गोदानाबो थाथों गोदानजों गोजामजों जेनेबा ज' जायोब्लासो जोंनि साननायफोरा जाफुंगोन दा दिनैथ' आइजो आफादा मावनांगौ बहुद दङ समस्या बहुद बांबाय आगोलाव जेनेबा जोंनि दिनाव बर' आइजोफोरखौ जोङो एवारनेसल'सो जेनेबा जोंनि हिनजावफोरा जि अबस्थायाव दङमोन बे समाव बेनिफ्राय जोङो बोखांनायनि खामानि मावदों बिभिन्न धरननि सामाजिक जिफोर माने समस्या दङमोन गेना दङमोन जों बेफोरखौ होस्रांनो नागिरदोंमोन जोंनि माबा हिसाबै आइजो आफाद हिसाबै जिहेतु जन्म लग्ननि बोसोरसे उननिफ्रायनो जों आबसुनि आन्दलनखौ लोगो मोनदों 87आव आबसु आन्दलन जादों जोंनि जोनोमा माने 86आव जादों जुलाइ मासनि 14 दिनैनि अक्ट'आव प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ आफादगिरि लानानै कनभेनर हिसाबै मालति रानी नार्जारिखौ लानानै एडहक कमिटि दादोंमोन दिनैनि दिनावनो दा बे दिननिफ्राय दिनैसिम बेसेबां बोसोर जाखो जोंनि आइजो आफादा बे गोलाव समाव जोङो जिहेतु मैखोम बर' आन्दलन आबसुनि आन्दलनखौ जों मोनबोदों आरो बे आबसुनि आन्दलनाव आइजो आफादा आथोब हिसाबै मा रुल लादोंमोन बेखौ रायजो राजा मिन्थिगौ बेखौ सोरबा जेबो रुल लायाखै जेबो मावबोआसै होनना बुङोब्ला बे निस्सय माने भुल जागोन दा बे हिसाबै
बै समाव जेनेबा जोङो बेफोरखौनो मावबोनो गोनां जाहैबाय समाजाव जेनेबा गाज्रि जिब्ला माबाफोर दोङो अन्धबिश्वास बेफोरखौबो जों बोस्रांनो गोनां जाहैबाय जोंनि दिनाव मैखोमै जेनेबा आन्दलनजों लोब्बा लाफानाय आरो समाजाव सोलिबाय थानाय किसुमान हमनानै ला जौखौ गारहोनाय निसा द्रब्य गोबां हाबा खालामनाय गुबुन जाथिजों बिया बारु जानानै आलाय सिलाय जानाय बेफोरखौबो जों मावबोदोंमोन दा बे हिसाबै दिनैनि दिनाव जोङो आइजोफोरखौ बेफोरखौ बुजायबाय थानो नांला बे स्टेजा बारबाय जों सिगाङाव जि मावदोंमोन बेयो बिसोरनो बेफोरखौनो नांगौमोन खिन्थु दिनै बेफोरखौनो मावफ्लेबाय थाबा जोंखौ मिनिगोन खारन समा थिना समजों जोङो खारफानांगोन समजों खारफालाङोबासो जों गुबुन जौगानाय हारिनि हिनजावफोरजों जोङो गुबुन हिनजावफोरजों जोङो फेर बारिनो हागोन आंहा बेयावनो माबा दोङो माने मोनसे गर्ब खालामनो हायो आं दिनै आं सासे आरो डक्टरेट बरायनायखौ मोनबाय प्रमिला बर'खौ बेथ' बिराद उन्दैनिफ्राय आयजो आफादाव दोङोमोन टंला आन्सलिकआव आंजों थाबायफाग्रा आं मिथियामोन बेखौ दिनै बेबायदि बरायगोन होननानै आरो बे फोरदानानि फिसाजो नायल' जाल' सासेल' फिसा बेखौबो बेबायदि साहित्य एकाडेमि बान्थानि थाखाय बेजे माब्लाबानो मोनबाय आंहा बेखौ आं मिथिदोंब्लाबो दिनै बरायगोन आं बेखौ मिथियामोन बेखायनो आङो गर्ब खालामो